हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नै आं दायो नोंसिनो हाजोनि माखासे सिनारिफोर देखायनो नागिरदों, दैसाफोरनि बेनिफ्राय जोंनि भारतनि फिरफिलाजों लोगोसे बिदिनो आरो कमेडि टाइप बा बिदिनो मोनसे ओरैनो थान्दा थान्दा दैया बिराद गुसुमोन, दुगैनो मोजां आरोना, इन्टारेस्टिं नाङो लोगोफोरजों बिदिनो हाजोनि दैसाफ्राव मोजां आरोना दुगैनो। नोंथांमोनहा मालाबा दुगैब्ला मिथिगोन, बिराद बरिया आरो दुगैयाना, बिराद दैया गोजों जायो, साफा जायो आरो दैया ना, गुसु जायो, अन्थाइनि दै नालाय ना, हाजोनिफ्राय बोहैबोनाय। भारतनि फिरफिला लानायखौ गाज्रि दामोन आंगोफोर, मानोना माने दैसाजों बिराद समायो आरोना बेयो, बेनिखायनो आं माने लानो लुबैना लादों आरोना, मोजां मोनदों माने दुगैनायाव लाफादों होननानै बुंना गाज्रि दामोन बा बिदिनो गाज्रि मोननाङा आरोना, माने मोजां मोननासो लाफादों आरोना। हाय गाइस, बहुत थान्दा, दुगैनानै बिराद मोजां थान्दा मोनदों। नोंथांमोना नायलांबाय था, नै बिराद मोजां दुगैनो, हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै, नोंथांमोना बिराद मोजां दुगैनानै दुगैबाय थायो। बरियाथार दुगैनो। लोगोसे नै बेखौ लाफादों आं, 15 आगष्टआव मोनसे बेरहोनाय मोनसे सावगारि आरो बे सिनारिजों मोनसे समायफ्लेनाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो लोगोसे नैबो दं। नै गाइस, आं थांगासिनो दायो नालाय, फिरफिला बिरबा बेसे समायना नुयो, आरो दैमाजों लोगोसे बिराद समायना नाय फिरफिलाया, बार सिउ सिउनो बेसे समायदों गाइस, नोंथांमोना नायबानो जाबाय। समायनायनि थाखाय आं दैसायाव ओरैनो दोननानै सिनारिखौ लानाय जाबाय, समायना नुयो आरोना, बेनिखायनो मोजां नुयो आं, बेनिखायनो बे सावगारिजों लोगोसे दैसायाव होनानै लाफानाय जाबाय आरोना, बेसे समायना। दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर, गाज्रि दामोनसै फिरफिला लानायनि थाखाय नोंथांमोनसिम गोरोन्थि जायोबा निमाहा बिहरनाय थाबाय, गोजोन्थों।